खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 13 अक्ट'बर 2020 मंगलबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय नागालेन्डनि NACN-IM आरो नागा नेशनेल पलिटिकेल ग्रुपजों लोगो जानानै बा खौसे जानानै नागा पेस एक्टनि सायाव खोथा सावरायनो थाखाय राजि जाबाय। बिथांमोना सिगांहाय राजि जायाखैमोन। बिथांमोना सिगांहाय एगेन्स्टमोन खोमा, बेनिखायनो राजि जायाखैमोन। नाथाय दा बिथांमोना खौसे जाबाय आरो खोथा सावरायलायगासिनो दङ। लोगोसे मुम्बाइनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव 40 जनसो बेमारिफोरखौ खाथिनि गुबुन गंसे हस्पिटालाव लांनांगौ जादों। अरा बोरैहाय खामदों बेखौ दा नायबिजिरगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं 2020 मायथाइनि IPL आव दाखालै जानाय KKR आरो CSKनि खेला बादायलायनायनि उनाव MS धनीनि बिसि जायबा साक्षी धनी बिथांनि इन्स्टाग्रामाव उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामगोन होननानै बुंहरनायखौ पुलिसफोरा गुजरातनि नामनाकारेगा गामिनिफ्राय एरेस्ट खालामनाय जादों बा एरेस्ट खालामनो हाबाय। हमजानाय दायनिगिरिखौ 10 थाखोआव फरायबाय दं होननानै मिथिनाय जादों आरो बे गथ'आ 16 बोसोरनिमोन। दा बेखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय आरो जोबथेसालियाव लांनोबो हानाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नयदायाव सासे मानसिखौ गावनि गारि सिङावनो AC अन खालामनानै थैना थानाय मोन्दों। पुलिसफ्रा बुंनाय बायदिब्ला बे मानसिया जौनि निसायाव गावनि गारियाव उन्दुना दंमोन आरो ACआ गारिनि इन्जिनाव बाहेरनिफ्राय गाज्रि बिस बार लाबोफानायनि जाहोनाव थैदों होननानै बुंदों। लोगोसे गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हेलिकप्टारा अरुणाचलनि टावांनिफ्राय गुवाहाटीसिम फैफिनबाय थानाय समाव टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय भुटान टेम्पुनिफ्राय 50 किल'मिटार गोजान नामलां हेलिपेड खाथियाव इमारजेन्सि बानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे हेलिकप्टार सिङाव थानाय रावबो मानसियानो खहा जायासै, गासिबो मोजाङैनो दं होननानै रिपर्टआव बुंनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय नागालेन्डनि इनभाइरनमेन्ट, फरेस्ट एन्ड क्लाइमेट चेन्ज आरो जास्टिस एन्ड ल'नि मिनिस्टार CM सें। बिथांनि मुङानो CM सेंखा, बिथाङा चिफ मिनिस्टार नङा। बिथाङा नागा हस्पिटाल अथ'रिटि कहिमायाव मैयाहाय समबारखालि जिउ गोमानांगौ जाबाय। बिथाङा 78 बोसोर जाखाबायमोन। बिथाङा बोरायखाबायमोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडु नामाक्काल जिल्लानि सिङाव थानाय रासिपाराम गामियाव सानै 12 आरो 13 बोसोरनि बिब' बिनानावखौ 6 दाननिफ्रायनो मुगैथावना खामानि खालामनायनि थाखाय बा खालामनायनि दायाव नामाक्काल जिल्लानि पुलिसफ्रा 6 जन सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। एरेस्ट खालामजानायफोरनि गेजेराव सासे 75 बोसोरनि बोरायबो दं। दा बे बोरायखौ पुलिसफोरा हमबाय आरो गोख्रों साजा होनाय जासिगोन। लोगोसे पार्लियामेन्टनि माखासे सायख'जानाय MPफोरनि ग्रुपआ 15 अक्ट'बरनि उनाव लेहआव थांगोन। फौजिफोरखौ लोगो हमनो थांगोन। फौजिफोरनि गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, थानाय, डिउटि मावनाय, थांनाय फैनाय बेफोरखौ नायबिजिरनो थाखाय बिथांमोना थांगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो